लामाया भिउआबो मजाखा आगोलनिफ्राय मोजांसिन आरोना भिउआ लाखिनो सोरनाय हरनि भिउखौ Hi guys, good morning. दा आङो दिनै थांगासिनो कामाख्या टेम्पोलाव कामाख्या मन्दिराव गोदान लामा बानायदों आरोना बिथिं थांगोन दिनै नोंथांमोनाबो नायहांबाय थादो निउ लामा बानायदों आरोना आगोल जेथिं थाङोमोन बिथिं थाङा आंबो थांफेराखै माने लोगोआसो बुंदों दिनै बे लामाथिं थांगोन होननानै दा मिथिया दा कभिडनि थाखाय कामाख्या मन्दिरावथ' हाबनो होनाय नङाबो जानो हानाय नायलांबाय थादो नोंसोरबो आंजों लोगोसे आंनि बाइकखौ लाबोदो आरोना आंनिया एसे गाज्रि जाना दोङो दा सालायबाय थानाया लोगोनि माने आंना चेन पकेट सोलायनांगोन ओंखायनो मानसिफोर बारा गैथ'वा लामाफोराव ओरैनोबाबो दा आरो गुवाहाटियाव एसे खम जाखादो ओंखारानो भइसआ मोजां फैनाय नङा दे गाइस मानो होनबा इयाव माइक एडाप्टार सोजाया लोगोनि एक्सन केमेरा आरो नैबे दा आं इउज खालामनाया एसडि केम ओंखायनो भइस क्वालिटिया एसे मोजां जानाय नङा आंबो सानगासिनो जुदि लकडाउन जाथाराबा लाना होनोसै आरो ग'प्र'खौ मा जायो नायनोसै কোনফালে যাবি ইফালে आरो खनसे ट्रेन फायबावगोन गेटआ खुलिनाय नङा ओंखायनो जोङो नैथिं थांनोसै आरो आइथिं क्रसिं दङ क्रसिंथिं थांसै एसे थांबानो जोंनिथिं मालिगाव मोनसिगौमोन गाइस साथिं आरो जोङो दहाय ट्रेन फायनाया साथिं थांबाय बिथिंआबो ओरैनो फुंनि एसे बार जानो फैबाय आरो जोंबो न'आवनो थाबायनाय जादों ना साननैसोआ ओंखारनोबो जानला मोनला हाया दाना बिनांनो बरिया दा आरो खालि ना फुं जाहैबाय गारिखौ बरिया साखावना होदों गाइस मानि फायदों मिथिला आरोना केमेरा एंगोला आंबो आरो दिनैसो फार्स्ट टाइम इउज खालामबाय बरिया फ्रेस मोनदों दा बाइक सालायनानै नै बेखिनियानो मालिगाव गाइस मालिगावनि केटिएम श'रुमा बेखिनियाव केटिएम श'रुमा इयावनो दङ आरो क्रसिं लानांसिगोन जों बेखिनियाव दा जों माने दा बिथिं क्रसिं लाफैदोंमोन आरो लामाया आगोलाव कामाख्या मन्दिरनि गोदान लामाया मालिगाव टाउननिफ्राय पानलुथिं फैनांगौ आरोना बारा गोबाव जायाखैनो लोगोआ बुंनाय मथेथ' लामा बानायनाया रिसेन्टलि 4 मान्थसो जालांबायनो आरोना बानायनाया
आंबो दिनै फार्स्ट टाइम थांसिगोन बिथिं नायलांदो माबादि दा गोदान लामाया आगोलनाबोथ' मोजाङानो इफाले नै गाइस लामाया बिथिं हाबलांनांगो आरो मैया अखा हादोंमोन ना एसे लामाफोरा माबा गिसि गिसि जाना दं बोराया माने मा इयो लामाया जाजोबाखै बादि मोनदों आङो बेफोरबायदि जायाखै आरोना दालागै बरिया जागोन लामाया भिउआबो मजाखा आगोलनिफ्राय मोजांसिन आरोना भिउआ खाथिथिं बुरलुंबुथुर दैमा लामाया इथिंनिफ्राय नायलांदो गाइस बरिया मोनखांदों आंथ' नैथिंसो बुरलुंबुथुर दैमा बेनो निउ लामाया कामाख्या मन्दिरनि मार जाफायदो आरो मानसिफोरा दा नालाय बरिया बानायखादों खिन्थु लामाखौ माने थाबायनायनि थाखायबो सान्दुंबाबो सान्दुंआनो नांनाय नङा बरिया थाबायलांनो हागोन थाबायनानै फैबाबो स' गाइस जोङो दा मोनफैबाय कामाख्या मन्दिरनि गोदान लामा आरोना नै नायना ला बरिया भिउआ साइड साइडथिं मानसिफोर थाबायनाय लामाबो दोङो सान्दुंबाबो सान्दुं नांनाय नङा आरो बिथिंनो भिउआ लामाया एसे जाजोबाखै आरोना दा आरो जाजोबबाथाय बांसिन मोजां जागोन दा गोदान लामाया जइन दंखायो आरोना पुराना लामादो आगोलनि जि लामामोन बिदो जइन दंखायो थिं नाय भिउखौ एसे नोंथांमोना माबादि नुदो नै बरिया बेनि लोगोआ जों सानैजोंनो फैदो दाख्लैबो जोङो थांनाया बेनो लोगोआ दिप केनेवा बायसै एकदम मोजां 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 सिख्लाफोर गैया खिन्थु फुङावनो फैबायना जोङो बया कुल आरोना फ्रेस मोनखांदो एख' दावराव दावसि मोनाखै बरिया दासो सान ओंखारदो नोंथांमोना नुदो आंनि उनाव बुरलुंबुथुर दैमा ओमफ्राय नै इथिं थांबाय हाबानो कामाख्या मन्दिरखौ मोनहैगोन आरो बारा गोजान नंला कामाख्या मन्दिरखौ मोनहैनो एसे थांबानो मोनहैसिगोन दा आङो नोंथांमोननो बुरलुंबुथुरनि एसे भिउ पइन्टफोरखौ देखायनि स' नायलांदो सिनेमेटिक शट मोननैसो होना होनि आङो गाइस नै बुरलुंबुथुर दैमाया बारा दै गैथ'आ दा
दैलां सफायथारबाथाय बुंसावजोबगोन आरोना दैमाया दैदो आइ गेजेराव नुहुरदोना हाजो दख्लासे जुम खालामना देखायनि नोंथांमोननो बेनो जाबाय उमानन्द ओमफ्राय बे दलं बानायदो ना माबा निउ दलंफोर जागोन खोमा इथिं नर्थ गुवाहाटीनिफ्राय गुवाहाटीसिम फैनाय आरोना थिं डाइरेक्ट फेंसि बाजार सहैगोन थांगासिनो जों दा एसे फट' ओरिबो लाबाय जोङो लामाया जाजोबाखै दाबो नै बेखिनियाथ' जाथ'वाखै बरिया नुदों भिउखौ लामाया दा मिथिंबा जों बिदि फैयोना मोनफैबायानो जोङो नैबेनो आरो जयना आगोलनि लामाया इथिं दाथ' कामाख्या मन्दिराव हाबनो होआखै खोमा माबायदियानो ना मन्दिराव इथिं नङा इथिंनो जयन लामाया माने बिदिनो साथिं थांबा कामाख्या मन्दिराथ' हाबनो होआ ओंखायनो हाबिलायला आरो दा ए बारबो जानाय जाबाय नोंथांमोननोबो देखायबाय बेनिफ्राय लाखिनि दोननाय हरनि भिउखौ टाउना इखिनिथिं जों दा आरो हाजो सायाव दंफायोना एसे बेखिनियाव नायलांदो टाउनखौ सिगांनि मोनसे भिडिअआव हाजो गाखोनाया ओइ बेनो नुहुरदोंना ओंखारबोबाय आगोलनि हाबनाय लामाया इनि गेटआ इनो दा ओंखारबोबाय एसे भिर जाहांबाय गारिफोरा जोंबो फुङावनो फैदोंमोन ना मर्निंआव दा बुंनाङा आरो टाउनाव गारियानो गारि ओरैनो दा टाउनफोरा दुथायावलागैल'सो खुला थागासिनो दिनैनि भिडिअआ माबादि जाखो आंथ' मिथिला आंनिफ्राय जिखिनि हायो मोजांखौनो खालामनो नाजागासिनो दा आरो बारा एक्सपिरियेन्सबो गैखाया ट्राइ खालामगासिनो नोंथांमोना बिदिनो सापर्ट होलांबाय थादो थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोना आंखौ बेसेबां खम समनि गेजेरावनो 1K साबस्क्राइबार खालामना होनायनि थाखाय स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै गाइस थाबनो लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगाव